खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 28 जुलाइ 2023 बाराया जाबाय शुक्रबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मोनसे बिग ब्रेकिं निउज। NLB आफादनि गाहाय अदेबानि NLB आफादनि आर्मि चिफ एम बाथा बिथांखौ आसाम पुलिसा एरेस्ट खालामबाय। बे समाव बिथांखौ आसाम पुलिसा एरेस्ट खालामनानै गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। बिथांनि एरेस्ट खालामखांनायनि उनाव बिथांखौ एरेस्ट खालामखांनायनि उनाव ससियेल मिडियानि गेजेराव गोबां सावरायगासिनोबो दङ। गुवाहाटीआव सासे फोरोंगिरिया गावनि फरायसालिनि आर्याबाट्टा फरायसालिनि हिन्जावसा गथ'फोरखौ सेक्सुवेलि एब्यूज खालामनायनि केसनि थाखाय पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय दायनिगिरि फोरोंगिरिनि मुङा जाबाय प्रदीप घोष। प्रदीप घोषआ थांनाय गोलाव समनिफ्रायनो बेबायदि जाथायखौ हिन्जावसाफोरजों खालामबोगासिनो दंमोन। नाथाय जोबथायाव सासे हिन्जावसा गथ'नि बिफाया पुलिसनो केस होनायाव बे जाथाया सोराङाव फैदों। दा बेखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। मोनसे सोमोनांथाव खौरां। मावजिया सासे गथ' गोरलैखौ इनाय बुथारबाय। उत्तर प्रदेश रायजोनि गावतरापाटी बावनी गामियाव सासे गोदानै जोनोम जानाय गथ' गोरलैया बिमाजों उन्दुबाय थानाय समाव मासे मावजिया गथ'खौ अरखांनानै लाथांनानै न'नि उखुम सानिफ्राय हायाव गारना होनायाव गथ'आ अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय गथ'आ 15 सानल' जाबायमोन। थैनाय गथ'नि मुङा जाबाय रिहान। गथ'नि बिमा आसमाया थांनाय 15 सान सिगां रिहान आरो आलशिफा मुंनि सानै जेवजा गथ'खौ जोनोम होदोंमोन। जेवजा गथ'नि गेजेराव रिहाना हौवासा गथ'मोन आरो आलशिफाया हिन्जावसा गथ'मोन। बेखौ जोनोम होदोंमोन। नाथाय उन्दुबाय थानाय समावनो बिमाया ताल लायैयाव बे जाथाया जाबाय। लोगोसे बे जाथायखौ लानानै आथिखालाव रायजो नाङैनो गोबां सावरायगासिनो दङ। मानोना मासे मावजिया सासे गथ' गोरलैखौ उखुम सायाव लांनानै उखुमनिफ्राय गारना होनायाव गथ'आ अबथिरायै जिउ गोमानांगौ जादों। मरिगाव जिल्लानि सिङाव थानाय आहतगुरु ओनसोलाव साथाम सुबुंखौ मोसौ सिखावनानै सन्देह खालामनानै लकेलनि माखासे सुबुंफोरा इनाय गाग्लोबदोंमोन। उनाव गाग्लोबजानायफोरनि गेजेराव साथाम सुबुंनि गेजेराव सासे सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। उनाव गासैबो जाथायखौ पुलिसा खौरां मोननानै पुलिसा जाथायसालियाव फैनानै साथामबो सिखावनानै सन्देह खालामजानाय सुबुंखौ रैखा खालामनानै हस्पिटालसिमबो लाबोनाय जादोंमोन। नाथाय सासे सिखावखौ रैखा खालामनो हायासै। बे समाव गुबुन सानै जोखोम जानाय सिखावनानै सन्देह खालामजानाय सुबुंखौ फाहामसालियाव फाहामथायनानै जाथायनि सायाव पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय साद्दाम हुसैन आरो जोखोम जानायफोरनि मुङा जाबाय बिलाल आली आरो मिजानुल हक। काछार पुलिसा बासकान्टि मार्केट ओनसोलनिफ्राय राजा लामा साखाथियाव गंसे गारियाव गोख्रों सिग्रोमनानै 35 कौटि रांनि ड्राग्सजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय सानै ड्राग्स फालांगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय सानै ड्राग्स फालांगिरिफोरनि मुङा जाबाय दंपुई 33 बोसोर बैसोनि, बे जाबाय मणिपुरनि थागिबि, आरो लामडमसा हामार 29 बोसोर बैसोनि, बे जाबाय काछार डिस्ट्रिक्टनि थागिबि। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय कालापाहार ओनसोलनि भास्कर नगराव सासे 9 थाखोआव फरायबाय थानाय हिन्जावसा गथ'खौ गावसा न'नि साखाथियाव थैना थानायाव बोखांनो हादों। थैनाय गथ'नि बिमाया बुंनाय बायदिब्ला गावनि फिसाजोआ थांनाय साननैसो सान सिगांनिफ्रायनो सिरि सिरि आरो हारसिं थागासिनो दंमोन। हरनि 3 रिंगासिम गावनि बिमाजों थाफानानै फरायसालिनि प्रजेक्टनि थाखाय खामानि मावगासिनो दंमोन आरो बिजि दंमोन। उनाव गथ'आ उन्दुनो ओंखारबोनानै उन्दुनो थांनायनि उनाव फुंनि समाव न'नि साखाथियावसो थैना थानाय मोन्दों होननानै फोरमायदों आरो गथ'खौ बिल्डिं सानिफ्राय बारजुमनानै गावनि जिउखौ गावनो फोजोबनो होननानै सन्देह खालामनायबो जादों। नाथाय गथ'आ माबोरैहाय थैमारखो, सोरबासो बुथारखो ना गाव हारसिंसो थैमारखो, बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव गुवाहाटी पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।